मणिपुर बे मणिपुरनि जाथायखौ नोंथांमोना नुगासिनो थादों। स' 3 मे 4 मेनि गेजेराव मोनसे जोबोर गिख्रंथाव दुखुनांथाव लासिंसिं जोंनि भारत हादरा ओरैबायदि लासिंसिं जाथाव मोनसे जाथाय जादोंमोन। नाथाय बै जाथाया बै जि जाथायनि जि भिडिअ' फुटेज बेयो मैयासो निउसाव फैयो। आरो बिनि सिगां बेबायदि जेबो माने बेबायदि गिलु बालु दुखुनांथाव लासिंसिं अपमान जि हिउमेनिटि बे हिउमेनिटिखौ फोजोबस्रांनाय मोनसे जाथाय बेबायदि जाथायखौ नुफेराखैमोन। मणिपुराव एसेबां न' बां सावग्लुंनाय जादों बे मिडियायाव फैयाखैनोखा सानसेबो मोनफा मोननैल'सो फैदों। नाथाय बेबादि बेबायदि गें रेप जानाय जि जाथाय आरो बेखौ विदाउट ड्रेस गैयालासेनो माने पेरेड खालामदों। माने गिबियावनो गें रेप खालामदों, बिनि उनाव बिखौ मा ड्रेस गान होआलासेनो माखासे 1000 मानसिफ्रा 1000 मानसिफ्रा बिखौ मा लामा पेरेड खालामदों ड्रेस गैयालासे सासे 21 बोसोरनि सिख्लाखौ 15 to 21 होननानै बुंदों बिनि एजखौ। लोगोसे बिनि सिगाङावनो बिनि माने भाई माने बिनि बिदा बा फंबाय बिखौ बुथारदों आरो लोगोसे बिनि सिगाङावनो बिनि बिफाखौबो बुथारदों। गासै 3 बेबायदि आइजोखौ मा खालामदों लं थं खालामदों बेबायदि उइदाउट ड्रेस माने थाबायदों। आरो बिनि मादाव बै 21 बोसोरनि बै सिख्लासाखौ मा खालामदों गें रेप खालामदों माखासे मानसिफोरा। आरो बै जि जाथाय गिलु बालु दुखुनांथाव अपमानजनक हिउमेनिटिखौ डेस्ट्रय खालामनाय जि जाथाय बे जाथायखौ खालामग्रा सासे कालप्रिट मिथिनाय बादिब्ला बै माखासे भिरनि मादाव 20 मानसिया बेबायदि जाथायखौ मावदों होनना मिथिनो मोन्दों। आरो बिनि मादाव मेन कालप्रिटखौ पुलिसा मैया एरेस्ट खालामबाय बेबायदि मिथिनो मोन्दों। आरो बिनिनो बे फट'आ नोंथांमोना थारैनो स्क्रिनाव नुदों। आरो मिथिनाय बादिब्ला बे कालप्रिटआ मेइतेइ होननानै मिथिनो मोन्दों। थामहिनबा माखासे मानसिफोरा सिलाइ बारुद लानानै बै सानखालि मा कुकिफोरनि मोनसे गामियाव बेबायदि गिलु बालु एटाक खालामो। आरो बेबायदि गिलु बालु एटाक खालामनायाव मोनसे न'खराव बेबायदि हरखाब एटाक खालामनायाव सासे बिफा आरो 3 आइजो माने बेवहाय बै गें रेप खालामजानाय सिख्लायाबो दंमोन आरो लोगोसे बिनि बिदा बा फंबाय सासे दंमोन। बिसोरो जंगल फारसे खारो, नाथाय ससे थांनायाव पुलिसफोर लोगो मोनो। पुलिसफोरा बिसोरखौ एक्सकर्ट खालामो, नाथाय भिरा बे क्राउडा थांनानै बिसोरखौ माने पुलिसनिफ्राय सेयो आरो पुलिसा गिनानै गावनि जिउखौ बासायनो खारो। आरो बेवहायनो बे चान्सखौ मोननानै बेबायदि गिलु बालु जाथाया जायो। बे जाबाय बे जाथाया जेब्ला दावराव दावसि जादों मणिपुराव बेयो जाजेननाय समनि जाथाय जाजेननाय। नाथाय बिनि भिडिअ'आ मैयासो फैदों। आरो बेबायदि बेसेबां जाथाय जादों बिदिब्ला खारन मणिपुराव इन्टारनेटआ बन्द, जायनि थाखाय बेबायदि भिडिअ'फोरा सार्कुलेट जानो स्कप मोनाखै। आरो मेन स्ट्रिम मिडियाफोराबो निउज चेनेलफोराबो बेखौ कभार खालामनो मोनाखै, मानोना इन्टारनेटआ बन्द। सरकारा कमप्लिटलि फेलें, मणिपुरनि सरकारा कमप्लिटलि फेलें। स' बेबायदि जाथायनिफ्राय नोंथांमोना मोनसे आइडिया खालाम, मणिपुराव जों जाबायदि न' बां सावनायल' नुदोंना, थामहिनबा जाथाया बेखिनियाल' नङा। कुकिफोरा मेइतेइफोरनि सायाव अत्याचार, मेइतेइफोरा मणिपुरिफोरनि सायाव मेइतेइफोरा कुकिफोरनि सायाव अत्याचार बे सोलिगासिनो थादों। आरो सिं बेबायदि गिलु बालु माने मुगैथाव जाथायाबो जागासिनो थादों। स' नोंथांमोननोथ' आङो बेबायदि मणिपुरनि बेबायदि जाथायनि सायाव 2-3सो भिडिअ लाबोदों दासिम। आरो बेवहाय नोंथांमोननो बेबायदि भिडिअ आं नोंथांमोननो खिन्थायाखैमोन, नाथाय फार्स्ट टाइम नोंथांमोननो खिन्थादों। स' बेबायदि जाथाया जादों आरो मेन कालप्रिटआ जाबाय बेनो। स' नोंथांमोना बुं बेबायदि मेन कालप्रिटखौ मा खालामनांगौ। थारैनो बिजों लोगोसे जायफोर सुबुंफोरा बे खामानियाव दंफायोमोन बिसोरखौ गासैखौबो एरेस्ट खालामनांगौ ना नोंथांमोना कमेन्टआव लिर। आरो भारत सरकारा दासो एक्सन लानायनि बाथ्रा बुंदों। एसेबां सान भारत सरकारा एक्सनबो लायाखैमोन। नरेन्द्र मोदी प्राइम मिनिस्टार बिथाङाबो मैयासो बुंबाय जे एक्सन लानाय जासिगोन। थामहिनबा बिथांमोना गासैबो बेबायदि गिलु बालु जाथाय जादों बेखौ फोथायाखैमोन नामा? ना ओरैबो बुंगोन जोङो भट बेंक पलिटिक्स, मानोना मेइतेइफोरा मेजरिटि बेवहाय मेइतेइफोरनि जि पपुलेसन बेयो खम नङा। स' जुदि मेइतेइफोरखौ जुदि पानिशमेन्ट होयोबा, खारन जाय मन्त्रिया चिफ मिनिस्टार बेवहाय बीरेन सिंह बिथाङाबोथ' मेइतेइ। स' बिथाङा मेइतेइ जानानै मेइतेइफोरनि सायाव माबायदि एक्सन लागोन। स' भट बेंक पलिटिक्स बे मोनसे रोखोमनि भट बेंक पलिटिक्स। बे भट बेंक पलिटिक्सनि थाखायनो जानो हागौ बेबायदि जाथायखौ जानो चान्स मोनबाय थादों खोमा। पुलिसफोराबो ओरैबायदि जादों मिथिनाय बादिब्ला मेइतेइ पुलिसफोरा मेइतेइ ओनसोलाव आरो कुकि पुलिसफोरा कुकि ओनसोलाव खामानि मावदों। स' थारैनो मणिपुरा बुंनो थांबा खावनै अबस्थायाव दं। नोंथांमोना मणिपुरनि जग्राफि टप'ग्राफि बेफोरखौ आङो आगोलनो खिन्थाखांबाय। मणिपुराव बेसेबां पार्सेन्ट मानसिया बबेखिनि जायगायाव थायो आरो बेसेबां पार्सेन्टआव बेसेबां मोनथाय दं। स' बे बाथ्राखौ नोंथांमोना मिथिगौ। आरो एसटि स्टेटास मोननांगौ, बेनि थाखायनोथ' बे जाथाया जादों। मेइतेइफोरा जुदि एसटि स्टेटास मोनोबासो माने बिसोरो हाजो एरियायावबो हा बायनो हागोन, गुबुन गुबुन एरियायावबो हा बायनो हागोन। स' बेखौ लानानै कुकिफोरा मा जादों
बिरद खालामदों हेंथा खालामदों आरो बिनि थाखायनो बे जाथायफोरा जाबोदों नाथाय बे जाथाया लासै लासै बेबायदि अबस्थासिम फैदों स' नोंथांमोना बे फुटेजखौ आं दिन्थिनोथ' हाया नाथाय नोंथांमोना मेन कालप्रिटखौ नुबाय बे कालप्रिटआनो मेन मास्टार माइन्डमोन होनना मिथिनो मोनदों नाथाय बाकिफोरखौ दासिम एरेस्ट खालामनो हायाखै स' जोबोद दुखुनांथाव जाथाय नोंथांमोना जुदि बे भिडिअखौ नायनानै माबा मोनसे जुदि बुजिना मोनदोंबा प्लिज बे भिडिअखौ लाइक खालाम शेयार खालाम कमेन्ट्स खालाम आरो नोंथांमोना जुदि आंनि चेनेलाव गोदानबा प्लिज साबस्क्राइब खालामनो दाबाव आरो फ्रेन्ड्स बेल आइकनखौ थुनानै अल ओंखारबा बेखौबो थुनो दाबाव